खुलुमबाय You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365 आं दिनै नोंथांखौ JSP Advice 365 Facebook पेज आरो JSP Advice YouTube चेनेलाव फरायनानै लाग्रोनाय जाबाय आं दिनै बे कन्टेन्टआव सावरायनो नाजादों जों जिउआव थाबैनो फालांगियारि बिथिङाव जौगानो नांगौब्ला माबादि बेफार फालांगि मावनानै जों जिउखौ जाफुंसार खालामनो हायो एबा गावनि जि फालांगियारि जि मावनाय फालांगिखौ जों माबोरै जाफुंसार खालामनो हायो आरो जों जिउआव माबादि फालांगिखौ खम फैसानि गेजेरजों मावनानै जों जाफुंसार जानो हायो दा बेफोरनि माखासे मिन्थिनो लागा वेफोरखौ आं नोंथांमोननो बिदिन्थिनि गेजेरजों फोरमायनो नाजानाय जादों मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा खम बेसेनावनो बेफार फालांगि मावनानै गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो एबा गायसननो लुबैयो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोरै इम्परटेन्ट बे भिडिअनि जोहै नोंथाङा बेसेबां रां थुबिल थायोब्ला नों माबादि बिजनेसखौ मावनो हागोन आरो माबादि बिजनेसखौ मावोब्ला नोंथाङा खम बेसेनावनो बिजनेसखौ मावनानै नोंथाङा माबोरै नोंथांनि न'खर एबा नोंथांनि संसारखौ माबोरै नोंथाङा मेनटेन खालामनो हागोन समाधान खालामनो हागोन बिनि वेफोरखौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो टिपाइसन होनो नाजादों नोंथांमोना बे टिपाइसननि जै खम बेसेनावनो जों माबोरै बिजनेस मावनानै गावनि जिउखौ जाफुंसार खालामनो हायो आरो जोङो बेसेबां रां थुबिल थायोब्ला माबादि बिजनेसखौ मावनांगौ आरो बेफोर बिजनेसनि जोहै जों गावखौ माबोरै एस्टाब्लिश खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो टिपाइसन होनो नाजानाय जाबाय दा खोथाया जाहैबाय बाङाय बेसेनावनो जों माबोरै थारमाने एसे फैसाजोंनो जों माबोरै बिजनेसखौ मावनानै गोबां रां खामायनो हायो एबा गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो हायो बेनि मोन 12 फालांगिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बाङाय बेसेनावनो 12 गं मुलाम्फा गोनां फालांगि मावदो थारमाने हारसिङैनो 12 गं मावनायनि खोथाखौ बुङाखै नोंथाङा नोंथांनि रांनि केपासिटिनि सायाव बेस खालामनानै थुबिलनि जमा रांखौ बेस खालामनानै बे मोनसे फालांगिखौ जेखि जाया मानसियानो मावनो हायो दा बेनिखायनो 12 बाङाय बेसेनावनो 12 गं मुलाम्फा गोनां फालांगिखौ मावदो सेथियावनो मा बाङाय बेसेनाव जों खहा जायालासिनो 12 गं मुलाम्फा गोनां फालांगि मावनो हायो बेफोरनो जाबाय सेथियाव जुदि नोंथांनि आखायाव 5,000 रां थायो अब्ला साहानि गला होदो जुदि नोंथांनि आखायाव 5,000 थाखा 5,000 रां थायोब्ला नोंथाङा जिखि जाया उन्दै थाखोनि साहा दखान होनानै नोंथाङा गावखौ गायसननायनि जि गेदेर सिमां बेखौ फिसिनो हायो मानोना साहा दखान होनायाव बांद्राय फैसानि गोनांथि गैया डेस्क गंनै बा गंथाम बा औवानि जेनलाब बा रिजेक्ट थक्टाफोर दोथाबनानैब्लाबो नों बे साहा दखानफोरखौ होनो हायो बेनिखायनो जुदि नोंथांनि आखायाव 5,000 रां थायो अब्ला साहानि गला होदो होनना बुंदों बेनिखायनो जायफोरनि आखायाव 5,000 सोल' रां दं बियो गेदेर बिजनेसनि सिमांखौ नुनानै जेबो लाब गैया बियो मोजां रोखोमै बबेबा मोनसे लकेसनखौ सिलेक्सन खालामनानै साहानि दखान फिथानि दखान होग्रोनानै गावनि जि बिजनेस बेखौ बियो स्टार्टिं खालामग्रोनो हायो नैथियाव दङ जुदि 10,000 रां जमा दङ अब्ला मबाइल फनजों लोब्बा गोनां बायदि बेसादनि गला होदो थामहिनबा टेम्पार्ड ग्लास रिसार्च बायदिसिना फालांगि मावदो मा होनदों जुदि 10,000 रां जमा थायोब्ला मबाइलजों लोब्बा थानाय माखासे जेरै रिसार्च मबाइलनि ग्लासनि सायाव टेम्पार्ड ग्लास होनाय रिसार्च होनाय मबाइलनि कभार फाननाय मबाइलनि जों सोमोन्दो थानाय जिखि जाया बेसादखौ नोंथाङा मा फाननानै नोंथांनि बिजनेसखौ नों सालायनो हायो जायफोरनि आखायाव 10,000 रां दं बियो मबाइलजों लोब्बा गोनां
बायदि बेसादनि गला होनो हायो थामहिनबा जेरैहाय टेम्पार ग्लास रिचार्ज आरो मबाइलनि फिसा बिला मुवा बेसादखौ बायनायाव एफाबां मानि रांनि गोनांथि गैया 10,000सो थाखा थाब्लानो नोंथाङा मबाइलजों रिलेसन थानाय मबाइल फननि बादै नोंथाङा ग्लास होनायखौनो होन रिचार्जखौनो होन बा इयारफनखौनो होन बा ब्लुटुथखौनो होन बेफोरखौ नोंथाङा होनानै गोबां मुलाम्फा खालामनो हानायनि लामा दं। बेनिखायनो 10,000सो जुदि रां नोंथांनि आखायाव थुबिल थायो अब्ला नोंथाङा मबाइलजों सोमोन्दो गोनां लोब्बा गोनां बिजनेसखौ मावनो हायो। बेनि उनाव थामथि जुदि 20,000 नोंथांनि आखायाव थुबिल थायो अब्ला बेकारिनि फालांगि एबा दिहुनथाइ बेसादनि फालांगि मावदो। माने नोंथांनि आखायाव जुदि 20,000सो रां थुबिल थायो अब्ला बेकारिनि फालांगि थामहिनबा बिस्कुट बा ब्रेड बानायनाय बायदिसिना मुवा बेसाद दिहुननाय जानायजों लोब्बा थानाय जेरै बिस्कुट बानायनो हायो ब्रेड बानायनो हायो जायखौ जों लब मेथाइ होनना बुङो बेफोरखौ 20,000सो थुबिलजोंनो बेफोर बेसादखौ बायनानै नोङो फालांगि मावनो हायो। साइकेल गंसेजों बेखौ लाबथिंनानै मावनो हायो। जुदि नोंथांनि आखायाव थुबिल थायो अब्ला बेकारिनि फालांगि मावदो दिहुनथाइ बेसादनि फालांगि मावदो। जुदि बेकारि नङाबा माबा मोनसे दिहुनथाइ मैगं थाइगं बायदिसिना बेफोरखौबो मानो हायो आरो बिस्कुट बायदिसिना फिसा फिसा पेकेट दैबायनाय बै गामिनिफ्राय बै गामियाव बै दखाननिफ्राय बै दखानाव बेफोरबायदि लाबथिंना फाननाय जि फालांगि बेफोराव बेकारिनि फालांगि मावनायफ्राव बांद्राय फैसानि गोनांथि गैया। 30,000सो रां नोंथांनि आखायाव थाब्लानो बे नोंथाङा बे फालांगिखौ मावनो हागोन। बाथि जुदि 40,000 रां नोंथांनि आखायाव जमा रां थायो अब्ला तातआव जि दानानै बे जिखौ फानदो। माने 40,000सो रां थायोब्ला सोरनिबा आखायाव अब्ला बियो तातआव जि सोंनानै बे जिखौ दानानै फालांगि मावनायनि हाबाफारिखौ लानो हायो आरो फालांगि मावब्ला न'आव थानानैनो बे बेसादखौ फाननानै गोबां रां खामायनो हायो। तात सात बायनाय बायदिसिनाखौ हिसाब खालामना नायोब्ला 40,000सो रां थाब्लानो बे खामानिखौ नोंथाङा सुरु खालामनो हायो। बेनिखायनो बुंदों जायनि आखायाव 40,000सो रां थायो बियो तातसालजों सोमोन्दो गोनां जि दानाय बायदिसिना आर'नाइखौनो होन दख'नाखौनो होन फास्राखौनो होन बायदिसिना डिजाइननि जिफोर दानानै बेखौ बबेबा मोनसे गलाजों सोमोन्दो थानानै फाननोबो हायो आरो खुद गावबो फाननो हायो। दा ओंखायनो 40,000सो रां थायोब्ला सोरनिबा आखायाव बियो तातसालाव जियाव हिसान सोंनानै बायदि रोखोमनि जि दानानै फाननाय फालांगिखौ मावनो हायो होननानै बुंदों। दथियाव दङ जुदि 50,000 रां थुबिल थायोब्ला इलेक्ट्रनिक्सनि बेसाद फानदों आरो सोरबा निबा आखायाव जुदि 50,000सो रां थायोब्ला बबेबा ओनसोलाव बबेबा सकआव नोंथाङा इलेक्ट्रनिकनि मुवा बेसाद फाननाय हाबाखौ सुरु खालामनो हायो। मानोना 50,000 राङानो इलेक्ट्रनिकनि बेसादनि फालांगि मावनायाव काफि थोजासे। बेनिखायनो जुदि नोंथांनि आखायाव 50,000 रां दङब्ला नोंथाङा इलेक्ट्रनिक बेसादनि फालांगि मावनो हायो। स्निथि जुदि 60,000 रां थुबिल थायो अब्ला फिसायै गामियाव गेलामाल दखान जागायदो। जुदि नोंथांनि आखायाव जुदि नोगोद 60,000सो रां दङब्ला फिसायै बबेबा गामियाव मा खालामनो हायो नोंथाङा गेलामाल दखान होनो हायो। बे गामिफ्राव गेलामाल दखान होनो थाखाय 60,000जोंनो नोंथाङा खोब मोजाङै बे गेलामाल दखानखौ साजायनो हायो। बिस्कुटनि पेकेटनिफ्राय लाना साबुननिफ्राय लाना थावनिफ्राय लानानै नोङो बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ संख्रिनि पेकेटखौनो होन जिखि जाया पेकेटखौनो होन बेफोरखौ जाबनानै बे 60,000नि बेसादखौनो नोंथाङा खोब मोजाङै दखानखौ साजायनो हायो आरो बे 60,000जोंनो नोंथाङा मोनसे समाव लाख थाखा खामायनायनि जि लामाखौ मोननो हायो। आरो नोंथाङा गिबियावनो नोंथांनि
गामियाव 60,000 रांजों नोंथाङा फज'नाय बे गेलामाल दखानानो मोनसे बुब्लियाव नोंथाङा मोजां रोखोमै स्टिरिंखौ हमनानै जुदि खामानि मावलांनो हायोब्ला बेनो मोनसे समाव बेसेबा गिदिर दखानाव महर सोलायहैगोन। बेनिखायनो नोंथांनि आखायाव जुदि 60,000 थाखा दङब्ला नोंथाङा गुबुनाव हजों होजों थांलाय फैलाय खालामबाय थानायनि दरकार गैया। नोंथाङा दिदोम गोसो लानानै गामियाव मोनसे मोजां रोखोमनि गेलामाल दखान होयोब्ला नोंथाङा जिउआव नोंथांनि सोलिलांनायाव जेसेबां थाखा फैसा नांगौ बेखिनिखौ नोंथाङा सामलायनो हागोन। 80आव जुदि नोंथांनि आखायाव 70,000 रां थुबिल थायो अब्ला हांसो दाउ फार्म खुलिदो। जुदि सोरनिबा आखायाव बा नोंथांनि आखायाव जुदि 70,000 सो जुदि केपिटेल थायोब्ला नोंथाङा मा दाउ हांसो एबा दाउनि फार्म खुलिनो हायो। बेखिनि रांजों मोजां रोखोमै नोंथाङा नोंथांनि ओनसोलाव नोंथांनि जायगायाव मिनि फार्म खुलिनो हायो आरो बे 70,000 रां थुबिलजों नोंथाङा जा दाउ हांसो फार्म खुलिदों बेखौ खम समनि गेजेरावनो नोंथाङा मा फिसिनानै फेदेरनानै नोंथाङा गोबां रोखोमनि रां खामायनो हानाय लामा दं आरो बे 70,000 रांजोंनो नोंथाङा दाना साना बायनानै नोंथाङा मोजां रोखोमै 6 मासनि गेजेरावनो नोंथाङा लाइफआव जाफुंसारनायखौ मोननो हागोन। दानिया गुथियाव फैबाय जुदि 80,000 रांनि थुबिल थायो अब्ला जिनि दखान गारमेन्ट शप होदो आरो मोनसे ओनसोलाव बबेबा मोनसे बाजाराव नोंथाङा जुदि जिनि दखान होनो लुबैदोंब्ला नोंथाङा मा जिनि दखानखौ मा जेरै गस्ला गामसा ब्लाउस सारि बायदिसिना दा बेफोरबायदि दखानखौ नोंथाङा होनो लुबैयोब्ला नोंथांनि आखायाव मा होनदों 80,000 रां थुबिल थाब्लानो जिनि दखान गारमेन्ट शपखौ होनो हायो। फिसा फिसा गाननाय जोमनायफोर गेन्जिनिफ्राय लानानै खुदियाफोरनि गाननायनिफ्राय बैसो जोबथासिम सुबुंनि गाननाय गस्ला गामसाफोरखौ फाननानै नोङो खम समनि गेजेरावनो बे 80,000 रांजोंनो नोंथाङा गेदेर 6 माससो 3 माससोनि गेजेरावनो नोंथाङा बे 80,000 रांनि जिनि दखान होदोंमोन बे जिनि दखानानो ओरैबायदि मोनसे समाव नोंथांखौ लोब नोंथांनि बिजनेसखौ जौगानायाव मदद खालामगोन आरो नोंथाङा मोजां रोखोमै नोंथांनि बेफारखौ खालामनो रोङोब्ला कास्टमारफोरखौ हमनो हायो रोङोब्ला नोंथाङा बे 80,000 जों होनाय नोंथांनि गलाया मोनसे समाव शपिं महलावबो महर गुस्लायहैनो हागौ। बेनिखायनो नोंथांनि आखायाव जुदि 80,000 दंब्ला नोंथाङा दानो थाबैनो नोंथाङा 80,000 रांखौ मोजां प्रपार इउटिलाइज खालामनानै मोजां जायगा लानानै नोंथाङा जिनि दखानखौ होनो हायो। दा बेनि उनाव दं जिसेथि जुदि 1 लाख रांनि जमाथि रां थायो अब्ला कफि शप एबा फिसायै रेस्टुरेन्ट होदो एबा अनलाइन सार्भिसनि दखान होदो। माने जुदि सोरनिबा आखायाव नोगोद 1 लाख रां जमा दङ अब्ला बे मा कफि साहा एबा फिसा रेस्टुरेन्टनि दखान खुलिनो हायो आरो नङाब्ला अनलाइन सार्भिसनि दखान खालामनो हायो आरो बे नोंथांनि 1 लाख राङानो मास मोनसे मोननै मोनथामनि गेजेरावनो गोबां रां नोंथांखौ लानानै होफैनो हागोन आरो नोंथाङा जुदि 1 लाख रां थांदोंबा कफिनि दखान खुलिनो हायो फिसा दखान रेस्टुरेन्ट खुलिनो हायो नङाब्ला जेखि जाया अनलाइन सार्भिसनि दखान होनो हायो आरो बेफोर दखानफ्रा खम समनि गेजेरावनो गेदेर इनकाम लाबोनो हायो। बेनिखायनो नोंथांनि आखायाव जुदि नोगोद 1 लाख रां दं नोंथाङाबा कफिनि साहा नङाबा अनलाइन सार्भिसनि दखान हो नङाबा फिसा रेस्टुरेन्ट खालाम अब्लानो नोंथाङा मा बे 1 लाख रांजोंनो नोंथाङा ओरैबायदि लाइफ स्टाइल खालामनो हानाय इनकाम खालामनो हागोन। जुदि नोंथांनि आखल आखुआ मोजांब्ला नोंथाङा बे 1 लाख रांजोंनो नोंथाङा मा कफि शप रेस्टुरेन्ट नङाबा अनलाइननि दखान खुलियोब्ला नोंथाङा मोजां रोखोमै नोंथांनि जिउखौ दानायाव बिफाव लानो हागोन। बेनि उनाव जोबथियाव जुदि 1 लाख रांनिख्रुइ बांसिन रां थुबिल थायो अब्ला रियेल इस्टेटनि फालांगि जागायदो। मा होनदों जुदि
1 लाख रांनि बांसिन नोंथांनि आखायाव जुदि थाखा फैसा दङब्ला अब्ला नोंथाङा मा खालामो रियेल इस्टेटनि फालांगि जागायनो थाखाय नोंथांखौ बोसोनथि होनाय जादों। मानोना बे रियेल इस्टेट फालांगिनि जै नोंथाङा गोबां रोखोमनि खामानि मावनो हागोन। मानोना बेनि जोहै नोंथाङा बायदि डिजाइननि बायदि गाबनि बिबार बिफां बायदिसिना गायनानै पार्ट बायदि दखरसे हायावनो नोंथाङा बे बिजनेसखौ मावनो हायो। थारैनो नोंथाङा जाफुंसार जानो लुबैदोंब्ला बेफोर बिजनेसखौ मावनानै नोंथांनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो हायो। नोंथांमोननो आङो 12 रोखोमनि थामहिनबा 12 टाइप्स अफ शप खम फैसानि गेजेरावनो जों माबोरै होनो हायो आरो बेफोरनि जोहै जों गावखौ माबोरै गायसननो हायो बेनि आं टिप्सफोरखौ नोंथांमोननो होबाय। मिजिंथियो नोंथांमोना 12 गं दखानफोरखौ बाङाय बेसेनावनो जोङो जागायनानै जों माबोरै गोबां थाखानि बिगोमा जानो हायो बेफोरनि टिप्सफोरखौ आं नोंथांमोननो होबाय। मिजिंथियो नोंथांमोना बे बोसोनथिनि जोहै गावनि लेभेलखौ नायनानै नों माबायदि बिजनेसखौ आं मावोब्ला साक्सेस जागोन आरो माबायदि बिजनेसखौ मावनो थाङोब्ला आंहा खैफोद दङ दा बेखिनि रांजों आं साक्सेसफुल खालामनो हायाबो जानो हागौ बेखौ सानो सन्देह थायो। बेफोर बिजनेसखौ नोंथाङा मावनो नाङा। नोंथाङा नोंथांनि केपासिटि बादियै बे खिन्थानाय 12 गं दखाननि गेजेराव नोंथाङा बबे बिजनेसखौ मावोब्ला गावखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन बेखौ नोजोर थिनानै खामानि मावोब्ला मिजिं लानो हायो नोंथाङा खम समनि गेजेरावनो नोंथाङा सासे जाफुंसार बिजनेसमेन जानो हागोन। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै मोनसे खावलायनाय थाबाय। जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि फेसबुक पेज आरो JSP Advice इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आंनि जाहाथे गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव अराय सहैनो हायो। एसेनोसै खुलुमबाय गोजोन्थों। जय बर' हारिनि।